हेल' लोगोफोर जि बर' बड' चेनेलनि आं दिनै खुंबुरि नायनो नागिरदों। मबाइला Realme 11 Pro Plus। बिथांमोना भिडिअखौ नायब्लानो जाबाय। नै आं जुम खालामबाय। नै जाबाय। नै माबोरै नुदों? नै Realme 11 Pro Plus फट' खेबबाय आं। जाबाय। स्क्रिन रेकर्ड खालामदोंमोन आं। लोगोफोर भिडिअखौ नायनानै मोजां मोनोब्ला चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै